फिसौ दं, उदै दं, थांनानै थानांगौ दं। राजनितिकआ सेक्रिफाइसनि नङा। बयबो माबा मोनसे आसा खालामनासो बाव हायो। सोरबा मन्त्रि जानो, सोरबा एमएलए जानो, सोरबा लामानि, सोरबा फिसानि, सोरबा गामिनि, सोरबा गावनि, सोरबाया नंखाय मुलि जानायनि थाखाय, सोरबाया उरुनानि थाखाय राजनितिक खालामो। आसा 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 ज' जानानैसो राजनितिक जायो। दिनै बिथांमोनहा सेक्रिफाइस खालामनोसो थिनो। राजनितिक जागोन। दा बैसोरबादि थाबोनाय जोंनि जायफोर नायसनजायै जोंनि लिडारफोर दं, न' लुजेनग्रा लिडारफोर दं, आं बै इएमनि पावारजों 75 इएमनि पावारजों बिथांमोनखौ आं नाहरनो सेस्था खालामगोन। बे आंनि थांखि। आंहा रावजोंबो लोगो गैया। सोरबाया जुदि आंजों लोगो जायोबा आई एम भेरि माच वेलकाम। सोरबाया आंजों लोगो जायोबा भेरि माच वेलकाम। खिन्थु दिनैसिमाव आं रावखौबो नाबो होनाखै आरो आं रावजोंबो रायज्लायाखै। आंनिनो दं। दा खस्थ' जाबाय। आंहा इलेक्सन गेलेनायाव जोबोद खस्थ' जाबाय। बेथ' सैथो। आं नैबे बिजनेसखौ बुजिगौ। एभ्रिथिं इज हार्ड बिफोर इट्स इजि। बियो गोरलै जानायनि सिगां गासिबो जिनिसानो गोब्राब। आरो बेखौ देरहानांगौबा गावनि फोथायनाय, गावनि आत्मा बिसासानो बयनिख्रुइबो देरसिन हाथियार आरो मन्त्र होननानै आं बुजियो। आरो आं दा बेबादियैनो आंनि इलेक्सन केम्पिंखौ आङो आवगायलांगासिनो दं। खुलुमबाय। नोंथांमोन बयनिसिमबो बर' पर्टेल जिखौ निउस चेनेल, नोंथांमोननिसिम आङो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। जि मोनसे सोंथि, मा खारननि थाखाय बे खौरां मेलखौ लानाय जादों, दा बेयो ओरै जाहैदों जे आङो सासे बिजाथि, 10 नं देबोरगाव बिहाबनि 10 नं देबोरगाव बिहाबनि आं सासे बिजाथि। आरो बे बिजाथि हिसाबै, उदां बिजाथि हिसाबै आङो देरहासार जेन जानो हायो बेखौ नोजोर बोनानै आङो रायजो राजाफोरनो आं मोनसे मेसेज होनो थांखि आं बे मेलखौ नोंथांमोनखौ लिंहरनाय जाहैदों। दा बे मेलनि गेजेरजों आं बेखौनो रोखा खालामनानै होनो नागिरदों। थामहिनबा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो बर' रायजो राजाफोरनो रोखा खालामना होनो नागिरदों दे आङो दिनैहाय हरखाब मानो उदां बिजाथि महरै 10 नं देबोरगाव बिहाबाव हाग्रामा महिलारि सार आरो प्रमद बर' सारनि हेंथायै गसंनाय जाखो। दा बे बाथ्राखौ निस्सय जोंनि बर' भटार्स रायजो राजाफ्रा मिथिनो गोनां दं होननानै आं बुजियो। दा आं बेखौनो थोंजोङै बुंनो नागिरदों जे आङो पिसिडिआर आरो इउपिपिएल राजनिति दोलो आरो अराजनितिक मोनसे दोलोनि गेजेरजों दैदेनगिरिफ्रा आंखौ बुंबोनायनि खारनाव आङो खेबनै हाग्रामा महिलारि बिथांनि हेंथायै न्याय नागिरनायनि मुङाव आङो बिजाथि गसंबोखांबाय। दा दिनैहाय जुदिअ इउपिपिएल राजनिति दोलोनि आं गायसनगिरि क'क्राझार जिल्ला गाहाय नेहाथारिब्लाबो बिथांमोनहा आंनो इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय बिजाथि महरै गसंनो टिकेट होनो जासिसेयावबो बे जासिनायखौ जों जासियाखै होनफ्लांनो हागौ बिथांमोनहा राजनितिक मोनसे माबायाव, नाथाय बिनि माबाया आंनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनि कल रेकर्डआव दंजोबो। नांगौ जायोबा बेखौ उनाव फोसावना होनाय जागोन। दा जाय हक बिदिसिम फरजासिम फैयाखै। दा बिथांमोननि होसेयावबो आं गेलेनाय जायाखिसै। थामहिनबा आङो पार्टिनिफ्राय गेलेनाय जायाखिसै। थांनाय आङो प्रेस मिट हिसाबै हारसा मोनसे मिडियायाव आं होखांबाय। थ' बेनि गुबै खारनानो जाहैदों
जे आङो इउपिपिएल राजनिति दोलोनि जि क'क्राझाराव बाहायनाय नियम नीति राजनितिक कौशल देबरगाव समष्टियाव बाहायनाय इउपिपिएल दोलोनि राजनितिक नियम नीति कौशल राजनितिक जि स्ट्रेटेजि बेयाव आं प्रमद बर'जों गोरोबफानो हानाय जायाखै आंनि बिबेगाव गोरोबफानो हाथाव बे मोनसे जायैनि कारनाव आङो दलखौ मा होनोमोनलाय टेग खालामदों मा बिबान एंगारदों बिबान एंगारनायनि उनावबो आङो लाइजाम होनायनि उनावबो आङो नेबावदोंमोन बिथांमोनहा आंखौ कल खालामहरगोन जिहेतु आं गायसनगिरि गाहाय नेहाथारि थांनाय थामाव आं लोगो आफादगिरि क'क्राझार जिल्लानि सोरबा लिडारा गोजौ थाखोना आंजों एसे एनै रायलायगोन मारै दं मारै गैया मा जाखो नाथाय नेग्लिजेन्सि मोनसे माबा खालामनानै आंनो रावबो माबा खालामासै बरंस इउजिदाया खेबसे खालामदों बे सिरि थादों आंनि मोनसे फिननायनि खारनाव बे सिरि थादों खिन्थु बेनि उनाव आं मिथिया हसिया आंनो सेक्रेटारिनि मोनसे एपइन्टमेन्ट हरदों आं बेखौथ' जायगायावनो माने मा होनदों एक्सेप्ट खालामाखै होननानै आं घोषणा खालामखादों तो जाय हक बे मोनसे पार्ट दा नैबे मोनसे जिनिसा हयथ' आं बिथांमोनखौ गाज्रि मोनहोदों जागोन इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि मोनहोदों जागोन जाय आं इउपिपिएलनि नैबे क'क्राझाराव बाहायनाय कौशल नीति स्ट्रेटेजिजों आं गोरोबनो हाया निश्चय बिथांमोनखौ आंनि सायाव गाज्रि मोनहोदों जागोन बे बाथ्राया बेयो जाहैबाय नोरैहाय क'क्राझार जिल्लायाव सासेबो देरहायासै इउपिपिएल साब डिभिजन हिसाबै नर्थ क'क्राझार जिल्ला एज ए साब डिभिजन इउपिपिएलनिफ्राय सासेबो देरहायाखै देरहानायनिबो खुनु बाथ्रायानो गैया बै समाव 2020 सनाव जायफोर बिजाथि बिसोरहा आखायाव फैसाबो गैया पार्टियाबो फैसा गैया किन्तु बिनि काउन्टार पार्ट जायफ्रा हाग्रामा महिलानि बिजाथि बिसोर क्रर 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 क्ररपतिनि मोनसे बिजाथि गोजाजोबमोन बाहाय देरहानायनि क'क्राझाराव बाथ्रायानो गैया थेवबो राजनितिकनि मोनसे सात्तआव बयबो गेलेदों आंखौबो प्रमद बर'आ आथिं हमनोल' बाखि जादों नोंनो गेलेनांगौ होननानै एबसु अफिसाव लेंहरनानै बुंदों दोलोनि सात्तआव आंबो गोसो गैथ्राबाबो गेलेदों नाथाय क'क्राझारा जेनबाय दिनै स्ट्रेटेजि हिसाबै क'क्राझाराव नोङो नमिनेटेड एमसिएलए लाबोनानै नोङो इएम बानायनो हानाय मोनसे फर्मुला दंमोन 6 जन नमिनेटेड एमसिएलए मोनो नाथाय क'क्राझाराव होआखिसै सासेबो गसाइगावनिफ्राय लाबोबाय गसाइगाव जेराव सानै इएम दं सासे एमएलए दं दाथ' एसे सिगांथ' साथामानो जाबाय बै जायगानि बै ओनसोलनि कर्मीफोरखौ मावथिफोरखौ बै रायजोफोरखौ नायनो थाखाय बिसोरनो जथेस्थ'मोन थेवबो गसाइगावनिफ्राय लाबोबाय जेराव क'क्राझाराव सासेबो गैया चिरांनिफ्राय लाबोबाय चिराङाव सानै इएम दं आरो सासे एमपि दं सासे एमएलए दं चिरां ओनसोलनि गासै रायजो राजाफोरखौ कर्मीफोरखौ नायनो थाखाय बिथांमोनहा जथेस्थ' साफिसियेन्ट अब्लाबो चिरांनिफ्राय लानानै फैबाय दा क'क्राझाराव गैया बे गैयायानो दिनै एमपि क'क्राझारनिफ्राय हरनो हायो बिजाथि जैगथा गोनां दं साबसे इउपिपिएल राजखान्थि दोलोनि लिडार नांगौ बबे भाषायाव एक्सपार्ट नङै बबे इन्डियान संबिधानखौ मिथियै क'क्राझाराव जोबदों ने इउपिपिएलनि लिडारनि गेजेराव जोबाखै क'क्राझारनिफ्राय होआखिसै चिरांनिफ्राय गोसो गैथारै जयन्त बसुमतारी बिथां एक्जिस्टिं एमएलएखौ एमपि बानायफैबाय दाना चिराङाव सानै जाबाय क'क्राझारा लांदां आरो लेटेस्ट घटना
CSB होनोना साख्रि होग्रा माबाखौ आफादखौ CSB नि चेयारमेन क'क्राझाराव गैया बेजों मेकआप खिन्थु बाक्सानिफ्राय लाबोबाय बाक्साया मानबगेजेर प्रमद बर'नि न' होननानै बुंजाबाय हम डिस्ट्रिक्ट बाव केबिनेट मन्त्रि दं इउजिदा सानै EM दं एक्जिकिउटिभ मेम्बार अफ BTC MLA दं औ MLA इउजिदायानो जाहैबाय जलेन दैमारि MLA दं यस दा बाक्सानि मानसिफोरखौ बाक्सानि कर्मिफोरखौ नायनो थाखाय बिसोरनो जथेस्थ'मोन बाक्सानिफ्राय लानानै फैबाय चेयारमेन CSB नि चेयारमेन क'क्राझारा लांदां दा नै बेफोरबादि नीति जेरैहाय जुदि जोंनाव EM थानायमोनब्ला जोंनाव MP थानायमोनब्ला जोंनि चेयारमेना जोंनि क'क्राझारनि जानायमोनब्ला सासे नङा सासे बिथांमोननिफ्राय सोरखारि सा सुबिदा EM नि MP नि प्राय आरो नैबे चेयारमेननिफ्रायबो जोङो साख्रि मोननायनि सा सुबिदा क'क्राझार हिसाबै नो डाउट क'क्राझारा मोनथाराखै आं बेखौ होननो नागिराखै मेम्बार हिसाबै जों चेयारमेन बा जोंनि मोनसे मर्यादा जोङो जोंनि वार्कारफोरखौ मोनसे फकासाव होनो हायोमोन क'क्राझारखौबो अयनाय खालामाखै नै बे चेयारमेन होदों ओरै होननो हानायनि लामा थायोमोन कर्मिफ्रा नाथाय जोंहा EMबो गैला MP बो गैला बैसोरनिफ्राय सा सुबिदा सोरखारि सुजुग सुबिदा स्किम मोननायनिबो बेबस्था गैला जोंनि कर्मिफोरखौ जोंनि रायजो राजाफोरखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा सोरखारि सा सुबिदा बिनो थांबा नोंस्रा MCLA गैया EM गैया जों माबेनिफ्राय हरनो दोरजो हम होमबाबो जों होगोन बानायगोन र' नोंसोर देरहा होनोनो हाया उल्था रायजो राजाफोरखौ उल्था कर्मिफोरखौ दाय होयो बेसेबां अयनाय दा नै बेबादि नीतिनि थाखाय जोंनाव क'क्राझाराव जेबो गैया कर्मिफोरनाव आखायाव खामानि गैया जोंनि मावथिफोरनि आखायाव फैसा गैया जुदि EM दा जोंनि थानायमोनबा सासे सानै मोनगौमोन MP निफ्राय जों मोननो हायोमोन जायगानि जानाय हिसाबै अब्ला जोंनि कर्मिफ्रा जोंनि मावथिफ्रा जोंनि रायजो राजाफ्रा आखायाव खामानि मोनगौमोन आखायाव फैसा थागौमोन आखायाव फैसा थायोब्ला बबाव बाहायगोन बिसोरो क'क्राझार टाउनावनो बाहायगोन जोंनि क'क्राझार एरियानि बाजारफ्रावनो बाहायगोन क'क्राझाराव दखानफ्रा इनडाइरेक्ट भाबैबो BTC नि प्रफिटखौ मोनदों मोनसे अनुभब खालामनो हागौमोन खिन्थु दिनैहाय कर्मिफोरनाव गैया क'क्राझारनि रायजो राजाफोरनाव गैया थाखा फैसा गैया स्किम गैया सा सुबिदा गैया दिनै क'क्राझारनि बाजाराबो थान्दा गुसु सानसेयाव मोनसेयानो बिक्रि जाया ओरैबादि दुखु मोनो बे हारसाफ्रा दिनै जोंनो UPPLनानो होन सोरनाबो होन हाग्रामानो होन बिसोर बहर होनो गोसो गैया दाना क'क्राझार मिसननि नामाव क'क्राझार उद्धार मिसननि नामाव UPPLनि दैदेनगिरिफ्रा जोंनि कर्मिखौ गोदोनायाव हमै UPPLनो भट हो UPPLनो भट हो खामानि माव होननानै गोदोना सेरथेनानै खामानि मावगासिनो दं अथ'सो गावसोर बिदि फोसावनानै होनानैनो बाहायनो जोब्बाय दाना मोनसे स्ट्रेटेजि जायोमोन नै बेफोर बे स्ट्रेटेजिखौ खालामाखिसै दा नै बेफोर बाथ्राफ्रा आंखौ दुखु होदों ओंखायनो आङो बायद' जादों नाम्बार 1 खोथा बियो ओमफ्राय दिनै फैनानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानबगेजेर आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मोनसे नीति कौशल बाहायदों बेयाव हाग्रामाखौबो नांगौ प्रमद बर'खौबो नांगौ नैबे नीतियावनो जोंनि देबरगाव समस्तियाबो बहाबा बोहैलांनांगौ बायद' जागोन आरो बेनि रोखा एग्जाम्पल रोखा माबाखौ आं होनो हायो दा जाय हक आं गाज्रि मोननो गोनां दिनैबो नाथाय
क'क्राझारनि जोंबादि गायसनगिरि गाहाय नेहाथारिफोरखौ फोथायनानै लानो हालायलायै हारसिङै मावखो ना लोगोजों मावखो बाहाय आंहा सन्देह थादों। देबोरगाव समस्तिखौ बिसार्जन जे खालामबायथ' खालामबाय, बावबो थिगैनो दं। दा मानो बिसार्जन खालामखांनायनि उनाव बेनो प्रुफ मा बिसार्जन खालामखो, माखौ फोसावहरखो, माखौ फोजावहरखो जुदि सोंनाय जायो, नैबे नाम्बार 1 मोनसे जुक्ति आं बेखौ होनो नागिरगोन। जोंना मानाव गेदेर एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा देबोरगावनो गोसो मोदोम थैयै अरै गेलेनो लुबैनानै देबोरगाव सतुमुस्थियाव ओंखारबोदोंमोन। हठात मानो गोमानांखो बिथाङालाय? मा खारनाव गोमानांखो? बे गिदिर मोनसे सोंथि। बिथाङा बेखौ बुंनो नाजादों, आं 1 खरस खालामबा हाग्रामा 10 कोटि खरस खालामगोन होननानै मानसिफोरनि गाव गोमानायनि मोनसे खारनखौ बेजों दिन्थिनो नागिरदों। That is not valid जुक्ति, बे जुक्ति नङा बे। That is not valid logic। बिथाङा सासे एमएलए आरो सायख'रसारि होनो जायखौ सागानखारि, आरो बिथाङा सासे क'क्राझार जिल्लानि आफादगिरि। बे एथ' नहा लजिकजों रावबो लाया बे नहा लजिकखौ। जाय हक बिथाङा सालाखाथियाव थांनांबाय, नाम्बार 1। द्वितीयते आं गोलाव बाथ्राखौ बुंला, माबानो जासिदोंमोन, आब' प्रतिभानो जासिदोंमोन, आब' बिना गयारिखौ जासिदोंमोन देबोरगाव मायाव गेलेनो थाखाय, नाथाय बिसोरबो गेलेयाखिसै। खाम्फा बरगयारि मानाव गेदेर डिपुटि चिफ आगोलनि बिथाङा दा गेलेनानै दं। बिथाङा गेलेदोंब्लाबो अल्टारनेटिभ अपसन लानायनि गेजेरजोंसो दिनैहाय मानाव गेदेर खाम्फा बरगयारिया देबोरगाव समस्तियाव गेलेदों। That means what? मा बुजायनो नागिरदों बियो? मानाव गेदेर लरेन्स इस्लारिया खारखेबाय, खाम्फा बरगयारिया अल्टारनेटिभ अपसन नङाबा गेलेनो हाया, आरो बैसोर आब' सानैयाबो गेलेनो हायाखिसै। दिनै बुद्धदेब मोसाहारिखौ गोदोनाव सेबनानै गेलेनांगौ बुंनो नागिरदों। माने बै सिगाङाव हाखर जावनानै दं बुद्ध, बेयाव नोंना एसे आद्रा दंबावो, थांनानै थानाया बेहाय बाज्रुमनानै दुब्ला थैहैदो होननाय जादों नामा लिडारफोरना? आं नैबे बाथ्राखौ कुइसन खालामदों। दा जायखि जादोला आङो एसेबांखौ बुंथ'वाखैमोन, नाथाय दिनैहाय केम्पिंनि नामाव आंखौ गाहाय थाखोनि जिफोर लिडारफोर ओरैबादि नेग्लिजेन्सि भाषा बाहायनानै केम्पिं खालामगासिनो दं। आंहा बुंनांगौ गैया, देरहानाय जेननायावथ' बिदिया बुंगोन, खिन्थु सैथो बाथ्राखौ आङो प्रमद बर'निसिम बिनि थाखायनो आं कुइसन खालामदों। बुं, मानो थाखाय बाव देबोरगावआव गेलेनो केन्डिडेट मोनाखै? बे सैथो बाथ्राखौ बुं, अब्लासो आंखौ दाय होनायनिफ्राय बारग'गोन। दा बे बाथ्रा जायखि जादोला दिनै बेफोर खारननि थाखाय आङो इउपिपिएलनि जि नीति, बे नीतिखौ मोजां मोननो हायाखै। कनफिडेन्सआव लालायलायनायनि गेजेरजों, रायलायलायनायनि गेजेरजों आङो दल टेक खालामदोंब्लाबो, बिबान एंगारदोंब्लाबो नेबाय थादोंमोन। नमिनेशन फाइल होनायावबो आं नेदोंमोन, नाथाय प्रमद बर'आ आंखौ खेबसे लिंनानै रायलायनांगौ अनुभब खालामाखिसै, खेबसे फन कल खालामनांगौ अनुभब खालामासै। गैयाथाय गैया 5 बोसोर गभर्नमेन्ट सालायनायाव बिनि खेबसेबो कल रेकर्ड आंनाव गैया। बिराद बिजि जाम्बा होननानै मिथिदोंमोनब्ला बिसोरो आंखौ बै समाव हाग्रामाजों गेलेनांगौ जैगथा होननो नाङामोन, आंखौ गेलेहोनो नाङामोन। दिनैसो मानो आंनि जाम्बाखौ बुजिफैदों नामा? जुदि बुजिदोंब्ला दा बिनिखाय आङो बारे बार उइद्र खालामनायावसो आंखौ नारसिनदों। मैयाबो फैबावदों, आंखौ खुलुमफैदों। बे थिनहरदों ना मादों, प्रमद बर'आ थिनहरखानायखौ आंखौ अफिसाव फैनानै खुलुमदों। नों सिरि थादो होननानै मिनिदों आङो।
आंनोनो नमिनेटेड एमसिएलए होनोनो हारसा मानसि बिसोरजों थिनहरजाखो ना माखो टिम मोनसे लानानै फैदों इउपिपिएलनि स्टुपिड ननसेन्स बुरबक होनो आङो नों आयेन मिन्थिगौ सोर सोर नमिनेटेडआव फैनो हायो होननानै हाया ना मानो मोखां सोम आं सिदा बाथ्रा बुङो जानला मानला फिसा फिसौ मानसिजों आंखौ फाथायनानै बिदि दा खालामथों हा इउजिदाया आंनो फन हरनानै आंखौ लिंहरनानै रायलायोमोनब्ला आं रायलायगौमोन प्रमद बर'आ आंखौ लिंहरनानै आंजों रायलायोमोनबा आं रायलायगौमोन जेरै लरेन्स इस्लारिमोनहा अल्टारनेटिभ अपसन लानानै बेरायनानै थांबाय दिनैहाय बरगयारिया जोंहा दाङरियाया अल्टारनेटिभ अपसन लानानै देबरगाव गेलेबाय आंनो सिटनि माबानि अपसन नाङामोन आङो मोनब्रै मोनबासो मोनसे सर्त दंमोन मा होनोमोन सर्तखौ दाबि दंमोन नाम्बार 1 आव दाबिया जाहैबाय आंना देबरगाव समस्तिनिफ्राय नमिनेटेड एमसिएलए दिखांनानै एम खालामनांगौ आरो बे एमखौ मोजां डिपार्टमेन्टआव एम होनांगौ आरो बे एमखौ आं जायनि नाम लागोन बेखौसो होनांगोन आरो बे डिपार्टमेन्टनि आंखौ एडभाइजार होनानै दोननांगोन बे अल राउन्ड एम बाट क'क्राझार साब डिभिजननि थाखाय बियो आंनो 75% पावारखौ हगारना होनांगोन 25% बे क'क्राझार साब डिभिजननि थाखाय बे एम जागोन मानो आङो बे देबरगाव समस्तिनिल' लिडार नङा क'क्राझार डिस्ट्रिक्ट साब डिभिजननि मोनसे समनि आं लिडार इउपिपिएलनि न' लुजेनग्राया आं क'क्राझार जिल्लायाव गारोमा गावब्लालायनाय दिनै इउपिपिएलनि जै होनदों खिन्थु बे जै होग्रोजेननाया आं बुद्धदेब मोसाहारि क'क्राझारनि एनआरएल जि पेट्रल पाम्प बे सेराव जोङो मोनसे डिस्ट्रिक्ट लेभेलनि मोनसे मिटिं लादों आरो सेन्ट्रेल लिडारफोरखौ जों लिंहरदों बे मिटिङाव आंनो गिबि खेबनि थाखाय इउपिपिएलनि जै होननानै जै दहमनि होजेनदों नाथाय आं बेखौनो बुंनो नागिरदों बेजों आंहा बाहायबोनाय मानसि दं सालाखाथि ब्लक बावखुंग्रि ब्लक फकिरागाम ब्लक दतमा ब्लक बनरगाव ब्लक आरो देबरगाव ब्लकआवथ' दंखासै बैनि फुराना गोजाम लिडारफ्रा दिनैहाय सोरबाया नांगोलाव थांनांबाय माबा मोनगोन आसा खालामनानै सोरबाया बिजेपियाव थांनांबाय सोरबाया गोसो बायनानै न'आव जिरायनानै थानांबाय सोरबाया माबा मोनगोन साननानै इउपिपिएलआव दाबो दं बिथांमोनखौ रावबो सिनाया रावबो बिसिनि माबायाव गैया हा बिथांमोनहा ना मान मोनखो ना सन्मान मोनखो इउपिपिएलआव थासेयावबो बिसोर सा सुबिदा जेबो गैया फिसौ दं उदै दं थांनानै थानांगौ दं राजनितिकआ सेक्रिफाइसनि नङा बयबो माबा मोनसे आसा खालामनासो बावहायो सोरबा मन्त्रि जानो सोरबा एमएलए जानो सोरबाया लामानि सोरबा फिसानि सोरबा गामिनि सोरबाया गावनि सोरबाया नंखाय मुलि जानायनि थाखाय सोरबाया उरुनानि थाखाय राजनितिक खालामो आसा ज' जानानैसो राजनितिक जायो दिनै बिथांमोनहा सेक्रिफाइस खालामनोसो थिनो राजनितिक जागोन दा बैसोरबादि थाबोनाय जोंनि जायफोर नायसनजायै जोंनि लिडारफोर दं न' लुजेनग्रा लिडारफोर दं आं बै इएमनि पावारजों 75 इएमनि पावारजों बिथांमोनखौ आं नाहरनो सेस्था खालामगोन बे आंनि थांखि आंनि सर्तमोन 2 नाम्बार सर्त दङमोन आंहा बिटिसिआव सेन्ट्रेल स्टेट सिआर फान्ड जफैयो बे फान्डखौ आंनो 3% एलोकेसन हरनांगौ आरो बे एलोकेसननि दारै आङो देबरगाव समस्तिनि जोंनि वार्कारफोरनो सोरनोबा एफा एनै सा सुबिदा गैयाबाबो 25 जननिफ्राय 30 जन बोसोरसेयाव हरनो हानाय आं खालामनांगौ जायखौ इउपिपिएलआ गभर्नमेन्ट सालायसेयावबो जोंनि देबरगाव समस्तिनि कर्मीफ्रा मोननो हायाखै बिनि आंनो सुजुग खालामना होनांगौ 3 नाम्बार एसअपिडि फान्ड
मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव मोनफ्रोमबो बोसोराव फैयो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनिफ्राय बोसोराव आंनो मोनसे रिकमेन्डेसन हरनो हानायनि पावार होनांगौ 40टा डिपार्टमेन्टआव 40टा डिपार्टमेन्टआवबो आं रिकमेन्डेसन मोनसे हरनो हानांगौ मोनसे डिपार्टमेन्ट 300टा 200टा स्किम बानायो बिसोरो आं बिनि गेजेराव मोनसेल' आंनो रिकमेन्डेसन हरनो हानायनि पावार होनांगौ सोरनो हरगोन आं रिकमेन्डेसनखौ जोंनि देबरगाव समस्तिनि गोग्लैसोनानै थानाय रायजो राजा कर्मिफोर आरो जोंनि मोनद' समस्तियाव सिनायजायै उखैनानै थानांनाय बै जोंनि गोजाम कर्मिफोरनो आं रिकमेन्ड हरगोन बे आरो 4 नाम्बार सर्तआव दङ मोनफ्रोमबो बिसिडिसि चेयारमेन मेम्बार टाउन वार्ड कमिशनार मेम्बार बेखौ आंनो दानो थाखाय क्षमता होनांगौ आं पार्टिनि दानायखौ आङो गनायनो हानाय नङा 5 नाम्बार सर्त साख्रिया जेब्ला रिक्रुटमेन्ट जायो एमएलएनो 3 इएमनो 4 मन्थ्रिनो एथ' बिदिजोंनो जोंनि माबाफ्रा गोमाफैयो सोरनोबा अबेबा आफादनो एथ' पार्सेन्ट हरनानै गैया जायो दा जोंनि बै फुराना वार्कारफोरनावबो फिसा गोरों दङ सोर इएम सोर मन्थ्रि सोर एमएलए रावखौबो सिनाया आरो बिसोरखौ सिनायनोबो नाजाया खिन्थु बिसिनावबो दङ बुंनो हागोन नामा आथोनाबो फैसा नाङाखै साख्रियाव नो रावबो कनफिडेन्टलि बुंनो हाया सासे सानैया हयथ' जादों दा बे बेलायाव साख्रिनि खथानि थाखाय आंनोबो होनांगौ मेम्बार जेराव दं बाव 20 जन 30 जन दं जेराव चेयारमेन दं बाव माबा दङ जेराव चेयारमेन गैया मेम्बार गैया बाव रावबो गैया जादों बे निथि गणतान्त्रिक निथि जादों नामा बेलाय बैफोर जिनिसखौ आङो सैज्य खालामनो हायाखै दा आंनोबो खथा हरनांगौ दा नैबे गासै बाथ्राखौ लानानैनो आङो उदां बिजाथि महरै क्ररपति हाग्रामा महिलारि क्ररपति प्रमद बर' बेनि गेजेराव आंबो गसंनानै न्याय होनो बैफोरबादि रायजो राजा बैफोरबादि कर्मिफोरनो होननानै आं ओंखारदों आंखौ उइद्र' खालामनो बिराद नाजादों बे नाजानायखौ ग्रहण खालामैनि थाखाय जोंनि मानसियानो आंखौ गाज्रि मोननानै सानैसो एरायनायबो दं आंहा नांजाया देरहानायानो आंनि माकसादबो नङा किन्तु देरहानायखौ आं नाजागोन बिथांमोना गिनानै दं नामा बिथांमोननि गोरबोनिसो बाथ्रा उदां आंखौ माबानो खालामनो नाजानाय मानिथ' गिनानै दंखौनो आं बुजिगोन माने आंनि केन्डिडेटसारखौ उथाय होनो नाजानायखौ नायोब्लाथ' आङो निस्सय गिदों जागोन आरोखि आं बेखौ बुंनो हायो आरोखि आङो दुखु मोनबावो बेजों लोगोसेनो सरजाबबावो जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ क'क्राझाराव जोनोम मोन्दों आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 1800 बेसेबांबा सन मायथाइयाव साइमन कमिसननो जे दरखास्त होजेनदों बिनि दैदेननायाव गुरुदेव कालीचरणनि दैदेननायाव बिनिफ्रायसो बर'फ्रा एमएलए जाजेन मोन्दों दैट मिन्स ट्राइबेल खथाया भारतबर्षनि संबिधानाव इन्ट्रडिउस जादों बे क'क्राझाराव जोनोम मोननाय कालीचरण गुरुदेव ब्रह्मआ नाम्बार 1 बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ क'क्राझाराव जोनोम मोननाय बर'फ्रा दिनै बिसिबां गोजौआव थांदों बिसिबां माबायाव दावखोदों सिरिफ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे बिथांखिनि गेजेरजों फैनाय बेनिखायनो बर'फाखौ बड'फा बर'नि बिफा होननानै गाबज्रिनायबो जादों सासेबो बर'साया बेखौ गनाया बे क'क्राझाराव जोनोम मोन्दों मोनसे खोथा आंखौ राजनितिक सात्रआव बुंदों सानगोन हाग्रामा महिलारिया क'क्राझाराव जोनोम मोननाय दा हाग्रामा महिलारिया दिनै राजनितिक बेलायाव बिसिबां
मोजां बिसिबां गाज्रि बिसिबां काराप्टेड बिसिबां मा बे आलदा बाथ्रा राजनितिक प्रसंग बे आलदा बाथ्रा खिन्थु नों मोजां मोनाबाबो आं मोजां मोनाबाबो बर'फ्रा बर'नि जारिमिनाव हाग्रामा महिलारि सासे सनानि आखरजों लिरनानै दोनजागोन हिर' जोहोलाव मुङै लिरनानै दोनजागोन मानो भारतनि संबिधानाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिलटिनि गेजेरजों बर'फोरखौ ट्राइबेलफोरखौ सोजेननाय जाहैबाय 6 शिड्युल गावखुंथाय दहायनो जाहैबाय ट्राइबेल कथा गुरुदेव कालिचरनना खिन्थु बेना गावनिनो खुंथाय संबिधाननि सिङाव हाग्रामा महिलारिया सोसननानै दोनदों बेजों लोगोसे जोंनि भाषा राव हारिमुखौ फोथांनानै दोननो हानायनि मोनसे बेबस्था 8 शिड्युल बे सोनानै दोनदों दिनै बेबादि क'क्राझाराव जानो नामा आं सोङो आङो मोनसे एनालाइज खालामो बे क'क्राझारा दिनैहाय बर'फोरनिनो गुदि हारि थामोनथा रैखाथि राव हारिमु धोरोम खेला दुला गासै बिथिङावनो बर'फोरनिनो मोनसे गुदि होननानै बुंजायो आन्दलन जादोंबा बिनिफ्रायनो जादों आन्दलन माबा फिथाइ मोनदोंबा बिनिफ्रायनो मोनदों बर'फ्रा माबा जादों होनोबा बे क'क्राझारनि दैदेनगिरिफोरनि थाखायनो मोनजेनदों दैट मिन्स क'क्राझारनि हारिनि हिसाबै थांनानै थानो लुगैनाया बिराद आरो भबिष्यतावबो हेरिडिटारि हिसाबै बे थांबाय थागोन हयथ'ब्ला दिल्ली दिसपुरा बेखौ मिथियो आरो बे मिथिनायनि थाखायनो बिसोरो बर'फोरखौ फोजोबस्रांनायनि स्ल' पयजन हिसाबै पेकेज मोनसे बानायनानै हरदों नामा जे बर'फोरनि बै खिलिखांनाय जावरिखांनाया हमेसा सामफ्रामबोनि थाखाय जोबस्रांलाङो स्प्लिट जायो स्प्लिट जाजोबो जोंनि लिडारशिप जेनेरेशना गेप्स जालाङो क'क्राझारनि लिडारशिपआ बर'फोरनि गेजेराव थेर बेर जायो बेफोरनि मोनसे स्ल' पयजनिं मोनसे पेकेज दिल्ली दिसपुरा जोंनो हरदों नामा आरो बेखौनो सोरबा बर'साया जोंनिनो बिदा फंबाय आजोला सोरबा बर'साया बेयावनो हाबनानै खामानि मावदों नामा दिनैनि थारिखआव बेखौ साननो गोनां मेगन गुनु बर' रायजो राजा आरो क'क्राझारनि बर' रायजो राजाफ्रा बेखौ साननो गोनां होननानै आं सानो दिनै बे आंनि राजनितिक सात्वआव बुंदों बादि सानदोंब्लाबो नाथाय बियो साननो गोनां होननानै आं बुजियो एग्जाम्पल हिसाबै गोबां दं आं दिनै मोनसेल' बुंसै दिनैनि बेबादि क'क्राझार बादि जायगायाव क'क्राझाराव देबोरगावआव चिरांनिफ्राय लाबोबाय बावखुंग्रियाव चिरांनिफ्राय लाबोबाय दतमायाव गावनो फैबाय दैट मिन्स सिम्पलि वान केन्डिडेट जानोबो क'क्राझाराव मानसि गैला होननानै जोङो समाजाव फोसावनाय जाबाय क'क्राझारनि माबाया गैला नेग्लिजेन्सिया फैबाय साननो थाङोबा बिदि जाया होमबा आंखौ राजनितिक सात्वआव बुंनो होनोबा नंगौ बेबो दं आंहा खिन्थु बे सैथो नंगौ नङा आङो समाजनाव सोंगोन आं बेफोर गासैखौ नायनानैनो देबोरगावआव बाहायनाय इउपिपिएलनि निति आदर्श आरो क'क्राझार जिल्लायाव बाहायनाय निति आरो आदर्श बेखौ आङो गनायनो हायाखै प्रमद बर'जों गनायनो हायाखै आं देबोरगावआव जेनखानाय होननानै मिन्थिनायमोनब्लाबो बैफोर सार्थखौ आंजों रायलायोमोनबा बुजा फरानि गेजेरजों आं गेलेगौमोन पार्टिनि बिजाथि महरैनो नाथाय आंखौ बबेबा खारनाव मिनिमामबो मोनसे रेसपेक्ट मिनिमामबो मोनसे रेसपन्स नेग्लिजेन्सि क'क्राझारनि लिडारखाय नामा आं नैबेबादि मोनसे साननाय भाब दुखु फ्रास्ट्रेसन
जानायनि गेजेरजोंनो आं दिनै फाइनाल डिसिसन लादों आं बोखाङा आं बेबादिनो बिजाथि जाबाय रायजोफ्रा निस्सय आंनो भट होगोन साननि सावगारियाव भट होनानै आंखौ देरहाहोगोन आरो बेखौबो आं दिनैनो साफ फोरमायखाबाय लबि होननो हागौ आंखौ खिन्थु आं लबि नङा आं एम जाया देरहायोबा आं डिपुटि सिएम जागोन डिपुटि सिएम नाय दिनैनि थारिखआव एसेबां कनफिडेन्स सोरजोंबा लोगो दंदां होनलायगोन आंखौ मिथिबाय नो आंहा रावजोंबो लोगो गैया सोरबाया जुदि आंजों लोगो जायोबा आई एम very much welcome सोरबाया आंजों लोगो जायोबा very much welcome खिन्थु दिनैसिमाव आं रावखौबो नाबो होनाखै आरो आं रावजोंबो रायलायाखै आं आङैनो दं दा खस्थ' जाबाय आंहा इलेक्सन गेलेनायाव जोबोद खस्थ' जाबाय बेथ' सैथो आं नैबे बिजनेसखौ बुजिगौ एभ्रिथिं इज हार्ड बिफोर इट्स इजि बियो गोरलै जानायनि सिगां गासिबो जिनिसानो गोब्राब आरो बेखौ देरहानांगौबा गावनि फोथायनाय गावनि आत्मा बिसासानो बयनिख्रुइबो देरसिन हाथियार आरो मन्त्र होननानै आं बुजियो आरो आं दा बेबादियैनो आंनि इलेक्सन केम्पिंखौ आङो आवगायलांगासिनो दं थेंक इउ धन्यबाद खुलुमबाय रायजोफोर